बर' बाथानाय जायखौ क'क्राझार सहरनि साखाथियावनो नांजाबनाय बे गामियाव सुबुंफोरनि थाखाय दिनेशवर ब्रह्म गोसोखां रंजालि बैसागु फोरबो फालिथाय खुंदों। दिनै नोंथाङाबो बाहागो लादों। मा बुंदों? आंथ' बिराद जोबोद गोजोननाय मोनदों। हारिमुनि उथुमाय होनना बुङोब्ला बे बर' भाटारमारियानो आरो जाहोना जाहैबाय सिगाङाव जेब्ला बर' मोसानायखौ बे गद खालामदोंमोन बागुरुम्बाखौ बे समाव कामिनि कुमार नार्जारिया बेवहायनो बाहा लानानै थादों आरोखि। बेवहाय गोदोनि बे भाटारमारिनि माहाजोनफ्रा बिथांनो जायगा होदों। बिनिफ्रायनो मोसानायखौ बियो बागुरुम्बाखौ मोजां खालामनानै फोसाबनानै दिल्लीयाव मोसाहैदों। आं जोबोद गोजोननाय मोनदों। बिथांमोनहा दा दिनै टाउनाव जाबाय बियो वार्ड नाम्बार 3 बे गोदोनि दोरोङारि मोसानायखौ जुदि बिदिनो प्रेक्टिस खालामबाय थानानै जुदि मोजां लाखियोब्ला बे भाटारमारिया हारिमुखौ मोजां लाखिनो हागोन आरो आं बिदि सानो आरो आं बिथांमोनखौ खावलायो जाहाथे बे खामानिखौ मावो बिथांमोना दिनै बे बुब्लियाव। बेखौ जोंहा बैसागुनि रोजाबनायनि माखासे धं दंखायो, टिउन दंखायो आरो बेनिफ्राय कम्प'जिसनाबो जोंहा दंखाजोबो। बेखौ जोङो सरजाबनानै जोङो बेखौ बुथुमनानै जों बेखौ साइन्टिफिक मेथडआव जों लाबोनांगौ। बेनिफ्राय जों बेखौ फोसावनांगौ, फेहेरनांगौ आरोखि। आं बेखौ जोंनि दानि एक्सपार्ट दानि जेरै दुलाराय बर' हारिमु आफाद थाबाय, जों बड' सिनेमा आर्टिस्ट एस'सियेसन थाबाय आरो नुनो मोनदों दा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बेखौ मोजां गोसो होनानै बेखौ खामानिखौ मावगासिनो दं आरो जों एसे रायलायगासिनो दं बेखौ गद खालामनो थाखाय। माबादि जागोन बियो मोजाङैनो जागोन। ओमफ्राय बैसागुआ हाइलाइट जागोन आरो बैसागुआ जे मोनसे रंजानाय फोरबो, बेखौ जों मोनसे गद खालामोब्ला साबसिननिफ्राय हामसिन जालांगोन आरो बर' हारिमु बे देंखो मुलुगाव। मा बुंगोन नोंथाङा जिहेतु सिगांनि बैसागु फालिनाय आरो दानि फालिनाय गोबां फारागथि बे नंगौ। गेजेर खन्द'आव जेनेबा दामनाय देनायबो गद गैलामोन। आवगायखासो बे खुनुरुखुम बिदिनो आफा फबनानै मेथाइ रोजाब बिथांमोना मागियोमोन, रंजायोमोन। दा खिन्थु नैबे दानि समाव खाम, सेरजा, सिफुं, गंगोना बेफोरो बे बैसागु रंजानायाव मोनसे जायगा मोनबाय आरो होमब्ला साबसिननिफ्राय हामसिन जालांगोन होननानै आं सानो।